सांग्रांशाला हास्तेवा चार्जिमताय न रगै हाकतरनि मन्त्री बख्रं नरेन्द्र मोदी ससियेल मिडियानि बिसिंतै टुइट खालायबाय साका हास्तेनि जत लुकुरगनो नखा काहाम याफार खार्जिमतायनो रगसावै हनै सांग्रं सालिन चिमी चेंसाय रजाका हास्तेवा चिब्रि मते एबा खालची मताय बिसि ब्रुम ब्रुम नकचाम आगलिव मताय रजागि तंगो हास्ते गनांगि केबो साइमन याकरि अमतायनि कक अम कायसा चिनि त्रिप्रासानि हास्ते लुकुर रगनि आगेनि लाई बुमा मारि चिनि त्रिप्रासा रगनि हुकुमो अमताय जोंनो अमन नायकलि बसकांगो तलांनाय जों अमन नायकलि हनकाय बसकानि साल रगो चिनि अ हुकुमो कमाय थांनाय त्रिप्रासा बसंनि सिनि मुंरक कमाय थांनाय फिया हास्ते हापांनि नायकल मुंबाय नायकल जागै बिसि ब्रुम ब्रुम न मताय पालाय जागै तंगो तामो वानसा तामो त्रिप्रासा तामो मणिपुरी मुस्लिम हिंदू ख्रिस्टियान जतो थानचाके नम्बतायनि थानी हास्ते हामकायनि बागै रुवायसाना नांगो अमनि बागै नम्बतायनो रगै हाकतनि मन्त्री बख्रं नरेन्द्र मोदी त्रिप्रा हास्तेनि जतो लुकुरगनि खारची मतायनि बागै खाका हामिया फारका कायसा सोशल मीडियानि बिसिंतै 12 साका जतनो खाका हामिया पर अ खारची मताय चेंसाजांमा सालो चिब्रि मतायनि रुवाय मानै तंथु जों जतनो खाख्लायो जतनो रुवाय मानै का हामसाकते हामसामुं मानै तंथु हास्तेनि अ खारची मतायनि बागै फातार हास्तेनि खरकसा बरक हिनबा चिनि खाचुकसा मन्त्री बख्रक साइमानमानि जतनो खाका हामिया फारै जतनि काहामनि बागै सुरिखा अम जों त्रिप्रासाते हास्ते जत लुकुरंनि बागै कुंचुकजांनाय कक त्रिप्रासा रंनि हुकुमो रंनि हालक रक फातार हास्ते रगबो सिनिमुं मानै तंगो आबो बेलाय तंथकजांनाय कक बियो रिपोर्ट अखरां।